ससियेल मिडियाफोराव जों नुगासिनो दोङो मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय दाङाबाजि जालायनांगौ बाथ्रा गैया। सरकारा जोंनि बिटिसि बिटिआर जोंनि दिनै बिटिसि बिटिआरखौ जोंनि बर' हारियानो सालाय। हाय लोगोफोर, आंनि एसबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै जोङो दावराव दावसि मबाइल खुलिबानो नुयो दावराव दावसि ससियेल मिडियाफोराव मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय मा नागिरनाय बेफोरबायदि दावराव दावसि। नाथाय लिडारफोरा मा खालामगासिनो दङ? लिडारफोरा हारिखौ रैखा खालामनो थांदों ना फोजोबनो थांदों? माने दिनै मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला जोंनि थाखानाय एसटिया मा जागोन? जोङो साननानै नायोब्ला डाइरेक्टलि नुखायो। माने सोरनोबा जुदि जों एसटि थाखानाय माबाया सोरनोबा जुदि एसटि होयोब्ला जोंनि एसटि हारिया माने खहा जाखानांगोनखा। बर' हारिया बोरैहाय थाङोब्ला थांनानै थागोन, बोरैहाय बर' हारिया थाङोब्ला थैलांगोन, बेफोरनि सोमोन्दै फंनैसो बुङो आरोना। माने जोंनि दासान्दि ससियेल मिडियाफोराव जों नुगासिनो दोङो मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय। एसटि होनो नागिरनायनि सायाव आं फंनैसो बुंगोन। जों बर' माहारिया दासान्दियाव सोरनोबा मोनद' हारिनो एसटि होनाय लोगो लोगोनो जोंनि बर'फोरनि जि साननाय हनाय बेफोर माखासे माने खहा जालांगोन आरोना। बर' हारिया नुदो बुजिमोन। ससियेल मिडियाफोराव नुनो मोनगासिनो दोङो माने दावराव दावसि, सोरबा मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय। मोनद' हारिनि एसटि होयोब्ला बर' हारिया जोबलांगोन, खहा जागोन, बे रोखा। बर' हारिया दासान्दियाव सोरनोबा जुदि मोनद' हारिनि एसटि होयोब्ला बर'आ ओरैबायदि खहा जागोन माने बुंख'नो हानाय नङा। आरो जोङो गोदोनिफ्रायनो बड'लेण्ड स्टेट नागिरबोदों। जेब्लासिम बड'लेण्ड स्टेटखौ मोना बर' हारिया माब्लाबाबो गोजोना। बेखायनो जों दिनै बहुद सेन्सियार थानांगौ जाना फैदो। माने बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय गोदोर गोलाव नेताफोरा, आसामनि गोदोर गोलाव लिडारफोरा षड़यन्त्र खालामनोबो हायो। बेनिखायनो जोंफोरनि जि बिटिसिनि एमजिएम बेफोरखौ लाफानानै जि दा एलायन्स सरकार सोलिगासिनो दं, माने सिङाव दोननानै सालायदों, गोसोबायदि हायाखै। बेनिखायनो माने जों दिनै बर' हारिनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय जानानै फैदों। मानो होनबा बर' हारिया जों दिनै जिखौ नागिरदों बड'लेण्ड, दिनैसिमबो जों मोनाखै। बर'फोरा बड'लेण्ड मोनाबा माब्लाबाबो गोजोना। बेनिखायनो जों दिनै जिरायथ'दोंसो। बिएसि बिटिसि बिटिआरखौ लाथ'नानै जों दिनै मेंनाय मोननानै साननैसो जिरायथ'दोंसो। बेनिखायनो बड'लेण्डनि गेजेराव बड'लेण्डखौ लानानै सोरबाया जुदि थेर बेथेर खालामनो सानदोंबा, सोरबा नेताफोरा आसामनि लिडारफोरजों लोगो जानानै जोंनि बर'नि सिमांखौ थेर बेथेर खालामनो सानदोंब्ला बि मालाबाबो बारग'नो हानाय नङा। आरो जों दिनै ससियेल मिडियाफोराव दावराव दावसि खोनागासिनो दोङो, सोरनोबा एसटि होनो नागिरनाय, सोरनोबा मायबा होनो नागिरनाय, बेफोरबायदि मालाबाबो जानो हाया। जों मालाबाबो निमाहा होनो हाया। जेब्ला थांखांनाय बिपिएफ सरकारनि दिनावबो हाग्रामाया बायदिसिना बुंनायाव हाग्रामाखौ लानानै गोबां बुंदोंमोन लिडारफोरा। दानि जि सोलिबाय थानाय प्रेजेन्ट सरकार, बिसोर बुंदोंमोन एसटि होनो मोना, एसटि होयोब्ला दिगदार दङ, एसटि होयोब्ला बाथ्राया बोरैबा जागोन। नंगौ, बाथ्राया थिगानो, खिन्थु दा सोलिबाय थानाय समावबो जों बेखौनो खोनानो मोन्दों। गुबुन हारिनो जोङो जुदि एसटि होनायाव सापर्ट खालामोब्ला, गुबुन हारिखौ जोङो जुदि एसटि मोननायाव जुदि जों होबथायाब्ला जोंनि बर' हारिया जोबस्रांगोन, बे रोखा। बेनिखायनो जों बहुद सेफ बर' हारिया माने थानांगौ जादों। जेरैखि जायाबाबो जों दिनै मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय, बे एसटि होनो नागिरनायखौ जों बर' हारिया गासैबो खौसे जानानै होबथानांगोन। जुदि होबथायाब्ला मोनद' हारिया एसटि जुदि मोनोब्ला जोंनि बर'नि गेजेराव मा थालांगोन? बेफोरनि दावराव दावसि ससियेल मिडियाफोराव जागासिनो दं। नाथाय मालाबाबो थैबाबो मोनद' हारिनो जों एसटि होनो हाया। जुदि बायसान्स बे बुस्थुआ जुदि नुजायोबा, मोगथाङाव जुदि महर मोनोबा, मोनद' हारिया एसटि मोनोब्ला सानसे बिदिनो दाङाबाजि जागोन। दिनै दावराव दावसिनि बागैनो माने फंनैसो बुंबाय। जुदि मायबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा हो। रावबो बर' सुबुङा मोनद' हारिनो एसटि होनानै बर' हारिया खहा जाथों, बेखौ रावबो लुबैया। जुदि बेफोरबायदि जामारोब्ला हारिनि थाखाय जोंबो बारसोमगोन। नों जेखियानो मावा मानो, आं जेखियानो मावा मानो, हारिनि थाखाय अननाय साननाय बयहाबोथ' दङ ना। हारि हिसाबै थांना थानोबा जोंनो दिनै बड'लेण्ड नांगोन। दिनै जोङो बड'लेण्डखौ नागिरै नागिरै दिनै जों मोनाखै। अब्लाबो जों दिनै बिएसि
BTC BTR आव दिनै जों साननैसो माने जिरायथ'दों माने जिरायथ'नायाव जों आरो सानबावनांगोन प्लेनिं बानायबावनांगोन बर' हारिया बोरै थांबा बोरै जोङो सिमांखौ फुल आबुं महर होनो हागोन नाथाय दिनै सानैसो लिडारखौ आसामनि गिदिर लिडारफोरा लाफानानै माखासे जोंनि बर' हारिनि सिमांखौ बायफ्लेहोनो नागिरदों बेनिखायनो जोंफोरबो दिनै ससियेल मिडियायाव फैनानै बुंनो गोनां बाध्य जादों माने जेरैखि जाया मोनद' हारिनि ST होनायखौ होबथानांगौ जों बेखौ मालाबाबो गनायनो हाया बर' फिसा जानानै दिनै आं बे फंसे बाथ्राखौ बुंगोन आरो होबथागोन आरो थै-थां दावहायाव जोंबो बारसोमगोन रायजो राजाफोरा बर'नि समस्याखौ जाफुंथों मावनो हाथों होननानै डेभेलप जाथों होननानै भट होनानै EM खालामदो दिनै बेफोरनि बिनिमय बेफोरखौ बुजिनांगोन दिनै जुदि काउन्सिलखौ सालायनानै खुगाजोंल' बुंनानै उमुक होगोन थुमुक होगोन होननानै जुदि मोगथाङाव बे बेरखाङाब्ला बोरै जानांगौ जाखो सिगांनि धरनाफोराव बुंदोंमोन बर' हारिखौ गेरेमसा हारि दानांगौ बर' हारिखौ जौगाहोनांगौ नाथाय दिनै गुबुन हारिनि लिडारफोरजों गोरोबनानै फंसेबो बाथ्रा बुंनो हायैया लाजिथावना दिनै बर' फिसा जानानै फंनैसो खोथाखौ बुंनांगौ जोंहाबो मोन्थाय दङ दाबायदियाव जुदि बर'नि काउन्सिला गुबुन हारिजों सेजायोब्ला दाया जागोन बर' लिडारफोरनि रायजोफोरा ओरैबायदि खालामगोन जुदि निजिनि काउन्सिला सेजायोब्ला निजिनि काउन्सिला सेजानाय लोगो लोगोनो लिडारफोरनि दाय लिडारफोरा सलायनो हायैनि थाखाय लिडारफोरा गावसोर हाख'यैनि थाखाय गावसोर सालायनो रोङिनि थाखाय गुबुन हारिया जुदि सोरबा सालायोबा काउन्सिला जुदि सेजायोबा बे जागोन लिडारफोरनि दाय जेब्ला लिडारफ्रा दाय मावनानै निजिनि काउन्सिलखौ सेजायो एसेबां मानसि थैनानै मोननाय BTC BTR बेखौ जुदि काउन्सिलखौ सेजायो बर' हारिया ओरैबायदि थांखि लागोन सासेबो EM गामियाव हाबनो होनाय जानाय नङा होसो हरजोबगोन माने भट होनानै जुदि हरबाबो जुदि रायजोनि मोजां खामानि मावनो थांनानै जुदि सिरि थाहैयोब्ला माबा मोनसे बर' हारिनि बेरेखा खामानि फैयोब्ला बेखौ होबथानो हायाब्ला समस्या फैयोब्ला बेखौ होबथानो हायाब्ला बर' हारिया बैफोरबायदि लिडारखौ नाङा होननानै सानसे समायाव गामि गामि भट बिनिफ्रायबाबो होस्रांजोबहरनायसो थांखि लागोन बर' रायजो राजाफोरा बे बर' हारिनि गेजेराव दिनै दावराव दावसि लानानै कुनु जेबो दाङाबाजि जालायनांगौ बाथ्रा गैया सरकारा जोंनि BTC BTR जोंनि दिनै BTC BTRखौ जोंनि बर' हारियानो सालायदों एलायन्स जानानैबाबो सालायदों जिखुनु सालायदों आरो ना सालायनायनि गेजेराव जोंनि जाय CM दम थानांगोन हारिखौ सालायनोबा दम थानांगोन सोरबाया जुदि नाख्रेबबा हारिखौ रैखाथि होनो हानाय दम थानांगोन दम गैयाबाबो सलिया निजिनि काउन्सिलाव सोरबाया दावराव दावसि खालामनानै सेख'नो नागिरगोन सोरबाया बुदलाय सुलाय खालामनो नागिरगोन खिन्थु दम थानांगोन निजिनि काउन्सिलखौ दम भाबै खालामनानैबाबो सोरखौबा सिगि सखल खालामनानैबाबो निजिनि काउन्सिलखौ लाखिनांगोन नङाब्ला बेलेगा जोंनि आदारखौ सेना जाफैगोन आंहा जेबो गोलाव बुंनांगौ बाथ्रा गैया बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जै जाथों बर' हारि